हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायबावहरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय बेसेबा गोबावनि उनाव दिनै मोनसे ब्लग लानानै फैलायबाय जोङो माने दिनै मंगलबार नालाय ओरैनो बेरायनो थांनो नागिरदों आरो ना बेलासि जाखाबाय दायो माइ गायना फैनानै बेलासियावसो थांनो नागिरदों नालाय जों सानै आरो न' खाथिनि बिनानाव आं ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो अब्ला जोबजासिम नायलांदो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै माइ गायनायनि अबस्था मानसिफोरा बिराद मोजां जाला दं नै मोनफैबाय जोङो नै नोलोबारियाव हाथाया बै फारसेसो जायो नालाय मानसिफ्रा खम Bisa nonton tangan saya. Đây ra sau bên này cái bánh sườn hạt đây. Củ ba kinh bát đi. Mà vào đây hết xong cái mà mình nhìn thế nào? Mình sẽ có làm một con thế nhá. Coba, coklat này. 30 টাকা লো 2টা